बरायबाय खुंगा थामथि रंजालि बैसागो खुंथाय गाबोननो जागोन 22 एप्रिल दा जों खामानि मावनो नागिरदो गाबोननि प्रग्रामनि थाखाय दा थांगासिनो जों दा औवा नागिरबो जानायखौ लायनो थांदो वा मा बुस्थु बेलाय र' गयनि खाथियाव देखायग्रा वा मा हो लागाव मावगासिनोसै लाजोब सेंग्राफोरखौ मा बेलाय मा खालामो बिदिलाय खामानि Mana? Oh, ini betul. दाननो हागोनलै दाननो हागोन मावनायफोरखौ होनदा गायनिफ्रायसो लानांगोन रा नोंसोरखौ दानला नायगोन लोंजायो होननाया जानाय बायदि